खुलुमबाय लोगोफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोबाय जनाफोर फैदेले आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे चेनेलाव जायनाखि गोदानै फैनाय लोगोफोर आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट हरदो लोगोफोर आरो भिडिअखौ बयबो जोबजासे नायलांबानो जाबाय होमबा भिडिअखौ आं बेनिफ्राय स्टार्ट खालामसै लोगोफोर मैयाथ' बेलासि सफैबाय लोगोफोर आङो ब्लग खालामनो हायासै मोनाबायबोमोन ना दायो साहा लोंबाय नै न'आव फैनानै ओरैबारै गिदिंगासिनो लोंगासिनो साहा लोङै लोङैनो उदैया थिग जाखाजोबसै आरो लोगोफोर संनांसिगोन टाइमाबो जाबाय जाला जालि थांसैलाय आरो थांफिननांगौ दिनै हरसेनि थाखायल'सो फैखादोंमोन थांफिननोसै दिनैहाय गेलेग्राफ्रा नायगोन माबायदि गेलेदों नाय ओंखाम ओंख्रि गेलेग्राफ्रा नायगोन खामसालियावसो गेलेनो बिसिना बायहेरायावसो गेलेनांगौ ओंखाम ओंख्रिखौ जा गेलेफैबाय ओरैनोबा गेलेनोनो मोना न'आव फैनानैसो गेलेफैबाय बेहायसो टाइम मोनबायबा टिउसन थांनाय मानाय स्कुलाव थांनाय बेखौनो संसै आङो दिनै माबा थारुन फेंखा ओमफ्राय नै अमा बेदर दं आरो दाउ दङ दायो साराय जानबाय अमा बेदर एवनो साराय जानबाय आं नै लोगोफोर अमा बेदरखौ फुदुंहोबाय आङो दायो अमा बेदर एवनाया जाबाय लोगोफोर दायो दै होनोसै संदो खालि थारा होनानै एवबाय आं दै हरगोनसै दायो हरबाय दाउबो गोदाबाय नै जोंहा बियादैया अमा बेदराबो मोनसिगोन नै मोनहां जाबाय मोनबायानो एसे रानथाबबावसै दायो एसे रानबावथोंसै ओमफ्राय खांनोसै गोरानखौ ओरै एवथ'ना लाबाय दायो थारुन फेंखा दहाय संखाबाय आं रुखाबाय आं बेखौ होसनहरनोसै लोगोफोर ना गोरानखौ एवनानै थारुन फेंखाखौ होसनबाय आं लोगोफोर दायो नै गोदौ होथोंसै बेबो ओरैहाय अरदाबाव मोनसे गेसाव मोनसे जानदों आङो ओरै संलाय आं दिनै थांफिनगोन नालाय टाइमाबो हास्लाबनाय नङाना ओंखायनो हाखु दाखु संबाय आं अमा बेदर एवनाया मोनबाय लोगोफोर जाबाय बिमाया हारसिंसो जायो बिदा दं बिदा बिमाल' नालाय उफाय गैया जेरावखि थाङा मानो संना जाखानांगौ सोनाफोर हिनजावफोरनि खाफाला बेनोखासै रावबो गैया नालाय फैनानै संनानै जाफैबाय आरो बेहायबो थारुन ओंख्रिया मोनसिगोन ओरैहाय बिमा बुरैया आंनि बोथि संनायखौ जाथोंसै दिनै मोनायावबो फैनानै संफैखायासां गावसोर संनायखौसो जाफैबाय फंबाय आलासिफोरबो दं फंबाय आरो बियादै कार्बि आलंनिफ्राय फैदों आलासिफ्रा बिसोरखौ लोगो हमनो थाखायनो हाखु दाखु फैदों आं सनाफोर न'आवहाय हरसे थाफैबाय ओंख्रियाबो मोनबाय लोगोफोर दायो नै ओंख्रिखौबो खांना लाग्रोसै आङो बेखिनि दालि एसेनो थाव सेरनानै एवखाबाय आं लोगोफोर हास्लाबा हाखु दाखु ना दाउ बेदरबो होसनहरबाय आं लोगोफोर दाउ बेदरखौ जाबाय लोगोफोर दायो दै होनोसै जाबाय होबाय आं नै जाबायानो आं दुन्दिया हरखाजोब्बाय खांनोसैसो आं ओरैहाय बेदरबो एवदों दाउ बेदरबो एवगासिनो आङो बिमा बुरै हारसिं थानायहाय लोगोफोर फोसाबनायबो गैलाना हारसिं गावनो आयलां जायलां थानाय बिदा दं सासे थाबायनो हायै गावसोर बिमा फिसाल' थानाय नालाय आं आलासिफोरखौ लोगो हमनो नायनो होननासो फैब्रबखादों टाइम गैयाबाबो न'आव फैनानै जाख'फैखासै आं लोगोफोर संख'गासिनो दङ जानाय जरावनो जर आलासि जानायनि मजायानो बेलेग जायो लोगोफोर फारसेथिं दाउ एवदों फारसेथिं दालियाबो मोनखांबाय दाउआबो नै खांसेयानो आङो मोनजोब्बायानो लोगोफोर ओंखाम ल'खासै मोनखांबाथाय नै खांखांनानै खुरस्रांनाबो होनोसै आलासिफोरनोबो आंबो जानोसै थांनोसै आरो गाबोन आरो स्कुलबो दङ आरो दिनैबो आर्ट क्लास दंमोन थेवबो हास्लाबा थांनोसै हास्लाबाबा दिनैया बन्द' खालामनांसिगोन आरो गाबोन खिन्थु स्कुल बन्द' खालामनो हानाय नङा गाबोनहाय स्कुला बन्द' खालामजाया आरो एग्जामाबो गैलाना 1 थारिखआवनो मार्चनि मोनबायहाय लोगोफोर खांनोसैसो आङो खांना लाग्रोनोसै दायो नै फंबाय आलासि फैदों कार्बि आलंनि बियादैबो दङ नै ओंखाम खुरनानै होबाय आङो दा जाहोबाय नैबे आदै जोंहानि दा नैबेबो फंबाय आलासिफोरखौ बिसोरखौनो लोगो हमनो होननानै फैदों आङो बिजनिनिफ्राय लोगोफोर फंबायफोरखौ नुफेराखैमोन ना फार्स्ट टाइम लोगो हमजेननाय औ नुफेराखैमोन आलासि दं होनना मिथियामोन नालाय गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो फंबाय फैनानै दिनै नायफैदों बियादै फंबाय जागोन दे होमबा दे नै आंना फिसा सानैफ्राबो जाबाय दायो
गोथाव जादोंना सनाफोर ओंख्रिया औ गोथाव गोदाव सोर सङामोनलाय सना सोर संनाय सना मामि संदों ओमफ्राय मामिया फुजा थांदों ए दे जादो होनबा दे जोंहानि बिनानावनि बियो बियायं फिसा नैबेथ' फिसाजोखा लोगोफ्रा सिनायखायो नै बेयो जोंहानि आइ बैयो फंबाय आमाइनि बियो बे मालाय सासे बिमाय सासे बिदानो होबाय नै खुलुमदो आदा सोदा आलबियाल'नि आलासि आरो मा बिसोर मामाखौ खुलुमफैदो खुलुमदो औ बे मामाखौबो नै जोंहा दायो ओंखाम जाबाय नै बे बिनानाव आंनि नै बिमादैयाबो जागासिनो दायो एसे नाहरदो बाल आलासिया मा नाहरथारा बिमादै बियो खोमसि नुथारदो मानसिखौनो बे बिमादै नै बिमाया गाहायावसो जायो नै बिहा गाहायावसो जायोहाय गोजौआव जायानो गाहायावसो मोजां मोनो बिमा बियो जाबाय आलासि जाफैदों बिबनाव जाफैबाय दहाय फुङाव फैदों नालाय दे जादो जाबाय आंबो जानोसै लोगोफोर दायो जानोसैबो थांसैबो आं दिनैनो थांगोन आं न'आवहाय जानानै होखावलांसैलाय स्कुटिजोंखासो गारिथ' गैजाखाया नालाय स्कुटिजों थांलाय फैलाय बासावबोथ' बारा हाखाया देहाया बास गाखोनाय देहा नंखाया आं भिडिअखौ बेयावनो लाखिसै दे लोगोफोर बयबो अननानै सापर्ट होलांदो नायलांदो जोबजासे बयबो नायबानो जाबाय